खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 अक्ट'बर 2021 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना बारा मोजां नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गुबुननि गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ सांग्रां थानाया गाहाम गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोआव दिनै जिंगाया बांगोन देहाया बारा मोजां थानाय नङा बहाबा लामा हान्थियोब्ला सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो नाङा फाङा बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुना अदेबानि खहा खालामनो नाजागोन न'खराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा गोबां रोखोमनि हेंथा नुजाथिनो हागौ गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि जिंगाया बांगोन गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोजोननि आंखाल जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव दिनै मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ न'खराव दिनै बिदा फंबायनि अननाय आरो हेफाजाबखौ मोननो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा लोमजानो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोजों रायखोमा जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा खुसिनि आंखाल जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ खुसिनि आंखाल जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय अब्लाबो गोसोआ जोबोर आला खाला जागोन गोजोननि आंखाल जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा जाफुंसारगोन गुबुननि गोसोखौ नाथाय बोनो गोब्राब जागोन सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो नाजायोब्लाबो सुस्रांनो हानाय नङा गोसोआ दिनै जोबोर दरसि दरसि जागोन लाइमोनफ्रा मोजां खौरां मोननो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोरजोंबा रायखोमा जानो हागौ लोगोफोरनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन गोबां बिथिङाव मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय गोमाफिननो हागौ गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन गोसोनि बोलोआ जोबोर लोरबां जागोन जिंगाया बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव दिनै मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबार नांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन जेरावबो देरहासार जानो हागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन सोरबा रोंगौसानिफ्राय बोसोन मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो खामानिखौ मावफुंनो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सुथुरा बांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुनखौ मान होनो रोंगोन आरो गुबुनजों मान होजागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव दिनै गोदान बोलो फैगोन जाफुंसार दावबायनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो नाथाय गोब्राब जागोन गोदान खामानियाव आखाइ होथ'आब्ला गाहाम देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोबां मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय बारग'लांनो हागौ सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो अदेबानि खरसायाबो बांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव मोजां नङा समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम
हरखाबै खस्थ' मोननांनो हागौ। न'खराव दिनै अननानै फैगोन, बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन, सुथुरनिफ्राय सांग्रां जानांगोन, सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन। गोबां मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन मोननो हागोन आरो आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव दिनै अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मोजाङैनो थानो हागोन। गोजोनै थानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि बांगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गुबुननि अनसायनाय आरो हेफाजाबखौ मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।